बिहाव बिखुनजोखौ एम्बु जाहोगौमोन एन्जर जाहोगौमोन खांख्राइ जावै जावै जाहोगौमोन गोजां बोथोराव आलासि जाफैब्ला जिगाब बनानै बुर बुर फुथुगौमोन आगोल गोरबोनि सनाय सना फिथर आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना ulsa जाथारखो बियो सामा सामा र' सामा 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 जोंनो बे बिफायाबो बिदिनो अलसिया लोङै जायै हा हु फानजोबनानै थैलांबाय ना बुरखांलाबायखोब्रा बिलाय ना बुरखांलाबायखो ओइ नाथुर सिन्थाव बिमा जाबा बेबादि सिगाब रायनांगौ नामा फुंनि 8 बाजियावनो सिगाब होग्रा होसि खालामबाय थायो ओरैनोबा हरफ्राव माबा माबि सानबाय बायनो उन्दुनो ओंखारलाय लांला नाय थांगौ नोमाया सानलाबायना नोंगौ थारगोन आं नोंगौ आंजों बिहामजो नागिरनो रोङै बुरिया बिमाया मालाय मोजां मोजां सिमां जमनायखौनो जोलैयानो मोजां नंखाया आंखौ माबोरै मोजां जाजानो लुगैयो नोंलाय जोलै मोजाङा बिमाया दाथ' फिसाखौ साम' दोनदों आं दोनाखै नोंनि नोंफा जोलै मोजां जौ फाग्ला मुथारमासो दोनदों दा ओरैहाय थांनानै लोंसोनानै फै दा मोना हले माइरंआ गैखाया नै नों आथर हाब सानदुंआ दिनै मा एसेबां ब्रां ब्रां दुंथारदोंब्रा बेसे गोजौ किल'मिटारसो दंब्रा बेलाय दारमासुनि बेखौ मोनहानायमोनब्ला बिनि सलथाखौ फुसुनानै होथारगौमोनलै आङो नुवाथाय बावदोंसो दिनै दिनैथ' अमाबैसा बेखायनो साना अखाफोराव नांनो मोनैनि जोंनि फारसे ज' दुंहोदों आच्छा नैबे फान्था मेलेमजिबिया बारा सालु सालु गैया बे आं मेजेरनाय आगै सनायखौनो गोसोखांनानै मेथाइ रोजाबनानै सान्दुंखौ गासिबो गावस्रा होजोबनानै नैबे बिखायाव एयार कन्डिसन बायदि गुसु साप्लाय होनां एयार कन्डिसन बायदि नै होथारसै मानसिया नै आगै सनाय पार्बतीया गुमा बिरनाय बायदि बिरबोदोलाय आगै गोसोखौ आंनि सुग्लाय होफैदोलाय बें बेले बेले बें बेले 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 ब्र बें बेले बेले बें बेले बेले सेले बेले बेले ब्र नोंजों आंजों जुलि मोनबोला नोमा नोमफानो लेवार जाहोगोन बेलाव जाहोगोन गानलेर जाहोगोन खांखि जाहोगोन नै आगै सनाय नोंहा नोंनि नोंखौ मा मोनगोन जोबोद मोजां मोनगोन जोबोद मोजां मोनगोन नोंबो बे न'आव उन्दैनिफ्राय थाबोदों आंबो बे न'आव उन्दैनिफ्राय थाबोदों नों बायदि फान्थि जुगुमनायखौ नैबे फान्थाया एसे गिया मालाय 100% इन्टारेस्ट लाफुनायखौ मा खालामदो आदा
माखौ 100% इन्टारेस्ट बुङोमोनलाय? नै हामसिम मोनबाय, नै जानसिम, नै बिखासिम, नै गोदनासिम मोनबाय। आबाब मा सिगोरि गारां, नोंनि गाराङा दाउ खौनि गारां बायदि। आदा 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 आदा। ओइ दाखोर दाखोर हा बबाव थांदों बेलाय? नै ओइ दाखोर दाखोर हाब फुंसेमानि माइसा दांनाया माथो बेलायाव हाथारखो नोंलाय? माबालै आयं, बे मोसौ दामब्रि जोख्लिया दुरुं बस'ना फैनानै उफुद्रुग खालामफैदों। जौसे जौखोन्दो गोरोन्थि दं बे मोसौ दामब्रिनाव। है जाम्बा, मोसौ दामब्रियाखि गोरोन्थिखौ बुजिबायो। थां आयं, बै माइब्रा मोननाव नोमायाव दंहैयो, आंखौ लिंहरदों होन दे। अ आयंजोखौ जागोन आयंजोला। अ मा माइ होनदोंमोनलाय आयं? माइब्रा मोननाव बे माइब्रा मोननाव होनना बुंदां। अह सौराय एन्थाब जाग्रा। हा जाम्बा ना सियान होननांगौ जाखो बेखौलाय? उन्दैनिफ्रायनो बहायनो देरबोनाय, आहाब्रायाबो खम नंला। नोंहा देन खाफाल गेवबायहाय, बिहामजो मोनसिगोन। नोंहाबो नागिरदो बाल, बिहामजोखौनो मोना जाबाय। आयंजो आयंजो आयंजोलाया आंखौ लेंहरदों होनदे, होनदों। थौदो माबा थांसै। खाफाल गैयाहाय जोंहा। मा खाफाल गैया जाखो? नैबेलाय माथो खाफाल? बिलाय बिलाय। बोरो नाखौ। दा आयंजोलाया थाब थाङाबा रागा जोंनाय मेगन बेरलाबायथा जाबाय थागोन। थ' थांसै थ'। थुदो थु, हा थाथ'दो दे, हा थुदो। थ'दो थ'। हा माथो लेंहरदोंनो? लेंहराबा नों मालायनाव थाबाय थानोसै। बाव जिराय। ए हनै खावब्लेदा बिहामजो लायनो नागिरदों नालाय, बेखौनो एसे खोनासंबोदां। नोंहा मालायनि बिहामजो लायनायखौसो खर' साबाय था। नोंहा मालाय साननांगौ गैया नामा? साननायालाय सानोहाय, हा दालाय माथो खालामबावनांगौ जाखो? नै बिमा, बिहामजो नागिरनांगौबाथ' गन्थं हानायसो बाथ्रा फैगोन। बे जोंनाव उन्दैनिफ्रायनो रुवाथि थानानै देरबोनाय सौनायखौनो नोंसिनि बाहागि जायोना खुरमा जायोमोनथाय, बेखौनो बिहामजो लाखिनो सानदों। नों माथो बुङो? हा खुरमायालाय गिदिं गिदा गोजानैसो जायो। गथ'आलाय खामानि दामानियावलाय मोजांथार। हा मोनबालाय लाखिजाया माथो। हनै खावब्लेदा दा बिहामजो लायगोन नामबा खुरमासो जायोमोननो। आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि बिहामजोनि आंखाल जानांबाय आं। जेखि जादोला बे बाथ्राखौ जुरिनांगौब्ला जुमब्रा देवानिनि हेफाजाब लानांसिगोन। आबौ, जौ लोंनाया खहाबथाराखिसैलै, एसे सल' खिथादोलै दे। जागोन उनाव फिसौफोर। नोंसोरलाय माथो रावबो खिथाथाराब्रा। देलै फंबाय, नोंना बे सायरि खन्थाइ आवरायदोलाय। होनबालाय आवरायनोसैलां। एसे मोजां इसोरजों सोरजिजानाय, एसे मोजां इसोरजों सोरजिजानाय, सोर नों महरनि रानि सिखोला, गेलेफैयो आंनि गोसो सिङाव, नोंनि महरा हायला हुइला। गावदां बिबारनि मोदोमफ्रुनाय नोंनि मोदोमनि, गावदां बिबारनि मोदोमफ्रुनाय नोंनि मोदोमनि, थानो हाया गोसोआ फाग्ला बोरो नोंनि थरथिंसे अननाय मोनैनि। दे फिसौ दोंसो आवरायबावदोलाय। लैथो सिङाव दानानै दोनजानाय, लैथो सिङाव दानानै दोनजानाय मानेक मुक्ताफोर बादि महरा नोंनि,
मा जिरादजों दानानै बानायखो सना इसिबां समायना महरखौ नोंनि गुरलाबसो बागदावो नोंखौ नुवाबा बिखाया आंनि गुरलाबसो बागदावो नोंखौ नुवाब्ला बिखाया आंनि गैया आंहा सनानि न'खर नोंखौ दोननायनि दखाय साम' अलसियाथाय अलसिया सानफ्रोमबो लोंना जालायथ' दिन थांबाय बियो हाबा बे हौवा सासेखौ मा खालामनानै जाबावनांगौथाय आङो आं मा जाखो आं मा आखल गाज्रि जाखो माथो मानसि गिदिर गिदिर लेखा गोरों रायटारफ्रा बुङो बिमा बिफानि आखलखौ सोलोंनानै लानांगौ होननानै आफाया जौ फाग्ला आं आफानि आखलखौसो सोलोंगासिनो दंना आं मा दाय जाखो बे आंनि फिथा फाननानै बुथुमनाय रांखौ खावनानै जौ लोंफैदोंथ' र' दा लखरा जाहैल' नोङो आंबो नैबे साम'आ दै सिङाव लेखा लिरग्रा साम'सो मा नुदों नोंसोरलाय बे आयना थुलायनाया फिसानि गांनाय उखैनाय मा नांगौ मा नाङा मा मिथिदों बेलाय दाहालागै बे आंनि बिख्लोआ बे पलिखौ दौनानै गिस खालामनानै दोनाब्ला रानलाय लांसिगौसो बेखायनो आं बे पलिय'खौ लोङाबा थानो हाया आबौ थारगौलै जौआ माथो गैलाब्रा है सोरनाव फैसा दं गंसे बिहरबावदोलै बिहरबावदोलै बाजै गंसेल' बावदो जौआ नैहाय बेल'सै बेल'सो दे जाबायलै नोंसोर लोंबावोबा गंसेखौनो होबावगोनदां हरैबो लोंलै साम' भाइ एसे मोजां हिनजाव नायनानै हाबा खालामदो आदा साम' नंगौलै थाब नागिरनानै लादो हिनजाव मोजां नांलायलायालै आंनो खहे खथे खामराम खुमग्राम हिनजाव सिख्ला जाबानो जायो ओइ साम' फंबाय नोंथ' सायरि खन्थाइबो आवरायनो रोंगौ हाब माथो गोदो मानसिया मोख्रामफ्रायसो जोनोम जादोंमोननो दा बिदिब्ला लान्जाया बहाथो गोमाबोखा बेखौबो मिथिबावा नोंसोरो खिथारालै थोस गोदोनि मानसिफ्रा खिबा खिनानै खिबु सुवामोननो बिसोर बबेबा हाग्राबारिनि दंफां बबेबा अन्थाइआव जुहैयै बिसिनि लान्जायफ्रा खफ्र जनानै ओइ साम' आदा बे मानसि लोदो लोदो गिदिर गिदिरफ्रा माब्रै जायो आदा जोंनि देहायालाय माथो फिसा फिसाथारलै बे मोदोम गिदिर गिदिरा औलै औ बेखौनो मिथिया नोंसोरो मिथिथारालै फंबाय बिसोरो जानाय समाव बुरजा बुरजा जानोसै खिनाय समाव एसेल' खिनोसै आरो बेखायनो बिसोरनि मोदोमफ्रा बिसोरनि गिदिर बिसोरनि मोदोमा जायो आदसा सिखि बबे दाउआ बांसिन राव रोङोलै सिखि दाउ खानजं सिखि नङालै सिखि बियो खाननाय खानग्रासो खैबो राव रोंनाय दाउआ जाबाय गोबोरलादाया ओरैबादि रायलायनो रोंगौना औवा सिंखनायाव थानानै होनलायलायो आरो बिनिफ्राय जेब्ला नांबाय गाद गोग्लैनानै होनलायलायोलै आरो इंराजिबो रायलायबावोलै सिखि देरै रायलायदो सिखि
नोंबो माथो दाउनि रावखौ लामैनो रोंथारगौब्रा लिस्के थु लिस्के थु लिस्के बिनि खिबु गोजायाव फोनांनानै थांबा होलायनो नांबा मोनथारसिगौ लिस्कि आयै गां गैयामोनबा बिरलांबाय लिस्कि आयै बिरलांबाय आयै आयै माबि बहा गावनांगौ लिस्के गावनांगौ नांहैनाय नङागोनलै नांहैनाय नङा थांदिनि स्के लुदाथ' एरायलांबाय औ बखौथ' गोजानखाय गावखायाखिसै खायाथ' गोसोमखा औ बेदर गोसोमखाय जाखाया थुखौथ' मोनबाय नोंसोर मा खालामदोंब्रा नोंसोर मा खा म थु सि बुंबाय थादों मा सोंदों बिदिखौ ओइ फंबाय थेमना जों दाउखौ मिथिखानानै मानो दाउ होनबाय थानांगौलै दाउखाखौ खाल' होननांगौ दाउब'खौ ब'ल' होननांगौ दाउथुखौ थुल' होननांगौ बिदिनो सि थु गोमो लुद बेबादिल' होननांगौ जोंथ' हाथिथख्लाखौ दाउ हाथिथख्ला होनाना सिगुनखौथ' जोङो दाउ सिगुन होनाना बेखायनो दाउ होनाबालानो फुल लुदल' होननांगौ खोनाबाय थेमना बेबादिनो बुंनांगौ दाउखौ गले गले बुंनो नाङा थेमना बिब्दिनो नाखौबो स्राय थथा फैला थुर बिदि होननांगौ आरो खोनासंबावदो नोङो दे बुं दे दाउलाखौबो लाल' होननांगौ दाउजोखौबो जोलु होननांगौ मिथिबाय थेमना नोंसोर सानैया देहा मोजां मोनब्ला लेखाखौ द्लाम होसोनो हागौमोनलै जों खारनो हायालै जों थाबनो इस सानैबो लेखा रोंगौमोन होनदोंलां रोंगौमोनलै ना रोंगौमोन ओइ आदामोन नोंसोर थादोलै आं मोसौ दै दौहैनांगौ सुके थांदिनि थांदो दे थांदोलै थांदोलै ओम कारुथारे प्रथम प्रणव सृष्टि थीति फाल अनकारे हरिओ तुति विक्रम सर्जन तारण जय ज्योति जला नीति बिहारी हरिओ ओम दहाय आफासोर आं सानफ्रामबो बिदिनो थगाय थसि देवानि खालामनानै मोनजालांथों थाखा फैसा गोनाङा आंनाव ग्राहक फैथो ओइ जुमब्रा फंबाय हा न'आव दंना गैया जाखोब्रा बिलाय दे माथो आदा इसोरसोलाय फै जिराय फै दे जिराय जागोन फंबाय दे जागोन ओइ बुरै हाब न' सिङाव माथो खालामदोंब्रा हनै आदा फैदों फै ए बेवाइफोर जिराय बेवाइ औ बेवाइफोर जोंहा नै फंबायखौसो एसे गोनां जानानै दंथारोमोनलाय आंनो दसे जिरायथ'
माबाफोर खौरां दङमोन नामा आदा? खौराङाथ' जेबो नङालै फंबाय, आदसा नाथाय लाजिथावथाव बाथ्रा। बेराफारसे बुङाबाबो जाया। आदसा बे आंनाव उन्दैनिफ्राय रुवाथि थानानै देरबोनाय बे सनायखौनो आदसा आङो बिहामजो लाखिनो सानबायमोन, नाथाय नों नङाबा जानाय नङालै फंबाय। बे सनाय बे रुवाथिया? आदसा आदसा बे आंनि रुवाथिखौनो बेनो। आं जुमब्रा देवानि आदा, सोरबा सिख्लाया जाया होनोब्ला बेखौ ओरै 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 खालामनानै जाहोथारगोनब्रा आं, मिथिबाय आदा? नाथाय मोनसे खोथा जाबायना आदा। मा फंबाय? मा बाथ्रा? ओरैफ्रा एसे लाबोदोंफ्रा मस्लाफ्रा, नोंना बेवाया बेदुं जालायगोन, दानो हगार हरनाय नङालाय। नै फंबाय, नै एसे लाबोदों, बेखौ लाग्रोदो। फंबाय बेखौ लाग्रोदो। बेखौनो लाग्रोदो फंबाय, उनाव जाबावसिगोन। दे माथो खालामबावनो। नै बेवाइफोर, मैया लोंखोन्दा एसे ल'थारमोन। दे जागोन बेवाइफोर जागोन। आलासिफ्राबो हाबबाय थायो, जौआनो थालायलांला। न' आदा दे लोंसाबदो दे आदा। दे एसे रांफोर दंबा होलांदो बेवाइफोर, खामानि खथि। नैजि रां होदों। बेल'थार? बेवाइफोर बेखौ लाग्रोदो, आं उनाव होबावगोन। नै फंबाय, खाबा दोनदो, थुरदो। हाबाब थांथारसैबो? बिदिबालाय गस्ला गाननां। दे। दा फैयोबा आदा बथल सोनानै हरफा बेवाइफोर। जागोन दे बेवाइफोर, दा हरफागोन आं, थाथ'दो। नै फंबाय, जा बुंनांगौ नों मिथिसिगौलै। आं बुंबायना आदा, जायाबा बेखौ ओरै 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 खालामनानै जागोनब्रा, मिथिबाय? थुदोल' फिसा मा जाया बेलाय, सिख्लाफ्रा आं हाबबानो नरम जाखाजोबो। सनायागै मा जाखो आदा जाखो? हाबाब आगै सनाय, दाबायदियाव बारस' बरस' बोरैबाफोर जों सानैजों थाब हाबा जाबायोबा आंनि गासिबो अननायखौनो नोंनो ज' होजोबथारगोन आं। मा एसे गोदै गोसा राव, नोंनि बे गोदै रावखौ खोनानानै नोंनि बिखायाव अमा अरनाय बायदि अरनोसो लुबैथारबाय आं। नाथाय नों आंनो अरनायखौ हरजोबब्ला नोंनावथ' अननायनि बिदैया रानलांजोबसिगोन। अब्ला नों आंजों माबोरै अनलायनानै संसारखौ जालायखो? आयै हाबाब, मा एसे गोदै राव, हाबाब। खोनासं, जों रुवाथि थाग्राब्लाबो जोंनि सिख्लाफोरनि गोसो सिङाव माबायदि हास्थायनाय थायो। खोनासंनानै ला, सेथियाव जाबाय माहाजोननि फिसाज्लाखौ फिस्लाय मोननो हास्थायनाय। नैथियाव जाबाय बे जायगायाव मोजां सेंग्रा थायोब्ला फिस्लायनानै लानाय। आरो थामथियावसो जाबाय रावजोंबो खराम जाथ्राब्लासो नोंसोरबायदि दाहोनाजों लिं लानाय। बाब इसिबां खरा नोजोरसो दं नोंसोरा। गोदोबा सेन्सासाव साथाम ससे गोग्लैयोमोन, दाथ' दारमासि आबोब गैयामोनब्ला जराखौनो जुलि लागौमोन आङो। लाजिया बेखौल' नंदों नों। जों रुवाथिफ्रा गाव गोरोबनाय मोनाब्ला रुवाथिखौबो रावनावबो थाखाया। खोनासंबाव दा, माइ सौनांगौब्ला जों थाया, माइ गायनांगौब्लाबो जों थाया, न'खराव फिसाज्ला गैयाब्लाबो जों थाया, टिभि गैयाब्लाबो जानाय नङा, गेस थायोब्ला मोजां मोनो, कारेन्ट थाबावोब्ला साबसिन मोनो, टेलिफन थायोब्लाथ' गोजोनसिन मोनथारो। बेनो दाखोर, जोंबो दानि जुगाव इसिबां मानि गोरलै नंला। बाबारे, खाराव गरस्थाखौ दासो खिथादों बियो। सिंफ्रावसो माबाफोर आफाद दाखोमोन दोनबाय नाब्रा बिसोरलाय, मा एरा जाबाय थाथारखो। र' नोंखौ दा रुबाराव काजलगाव हाथायाव 2 मन माइ फाननानै
नोंनो गोदै गोबाब जाग्रा लोंग्रा खना रुफा लाबोनानै नोंखौ बुरखायथारगोनलै आङो हा अराव लोङो ना बबाव लोङो नोमा नोमफा हा जौखौ अराव लोङो बे खाबा लाना फै बेनाबाथाय रावानो सदाथार आदायाबो रोंसिगौलै मा बुंबावब्रा फंबाय जेबो गैथ्राहाय आबै जौ गोजाथार दे बिमा दे जागोन बाजै जागोन गैयालै फंबाय सोलादेरग्राबो गैथ्रा दे जागोन दे आदा जागोन हा गैयाबालाय बबावथो मोनबावलै आदा हाथायफ्रावबो बेदर फिसाफ्रानो मोनस्लाबलाया मोनसे खोथा जाबायना फंबाय बे आंना रुवाथिया बोरैबा गोजानै खुरमासो जायोनो आच्छा बिदिसो हैद नों मिथिसिगौलै फंबाय नैबे जुमब्रा देवानि थासान्दियाव आदा जाबा जा जायाब्ला बेखौ है ओरै खालामा फाक्का मिथिबाय आदा मिथिबाय हामाखौ इसिबां मिनिखसै मानसियाबा हनै खाथियाव दंथारो ओइ सनाय आयं ओजों फैथ' आयं ओजों फैथ' मानोबा लिंहरदोंमोन आयंमोनहा आंसो लिंहरदों आयं आंनिया गालानि फिसाला थाला नैबे आदानि फिसाला गोमस्रांजों नोंहा हाबा जानांगौ ना मा बुङो आयं न'खरखौथ' नोङो मिथिखागौ रावबोआनो गैया संसारा नोंसोर सानैनिसो जागोन मा सिरि आयं आं थांनोसै आयं दे आयं जासिगोन आदा जासिगोन मिनिस्लु जानाय मानि नंगौ होननाय जाबाय मिथिबाय नै आगै मा हाबायाव हले बे बिनानावखौ लानानै फुङाव फैथारनांगोनहाय मा फुङावल' साननै आगय थाफैखागोनब्रा आङो बाजै खामानिया हले फाक्का बाजै मिथिया आदा एखेबारे खुनु खोथा गैया मिथिबाय आदा मोजां सिख्लाफोर बहा थांनो नोंसोरखौ नुब्लानो गोसोआ बायो जेजों थांबोलानो खारफ्ला मोनो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया मानोबा माइ सौवो बिमा बिफा जाबोला जोथोनला गथ' खांनोबोला गोसोआव ला जौसे जौखोन्दो गोरोन्थि मोजां सिख्लाफोर बहा थांनो
नोंसोरखौ नुब्लानो गोसोआ बायो सेरजों थांबोलानो ख्लाब मोनो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखायाव मानोबा माइ सौवो सोरबाबा गाबदों सोरबाबा मिनिदों सोरबाबा मोजां मोननायनि दाहा लादों गावनि साननायफोरखौ फोरमायलायदों सेंग्रा सिख्ला हनै जंखायलायदों मोजां मोजां सिख्लाफोर बहा थाङो नोंसोरखौ नुब्लानो गोसोआ बायो सेरजों थांबोलानो ख्लाब मोनो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया मानोबा माइ सौवो मोजां मोजां सिख्लाफोर बहा थाङो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया मानोबा माइ सौवो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया मानोबा माइ सौवो सानसे बाथिं लिरनानै उन्दुलाबायखोसै नै माथो गाबदोंसो मा जादोंनो लोमजादों नामा जेबो जायाखै आगै बिखानि बाहागोआल' लोमजादों मा बिखा गोदाल' थख' लोमजानाय सिबिलाय न'फुंसो बेरामलै आगै हौवाबो नङा हिनजावबो नङा आयु बेरामा गिदिरथारब्ला थैसिगोन नामासि र' आयंनो खिथाहैनां र'लै आगै थारमाने बाथ्राया ओरैसो जादों माहाजोना नोंखौ बिहामजो लाखिनो नागिरनायनिफ्रायनो आंनि बिखाया बांग्रि मावनाय बायदि थलं थलं मावग्रा जाबाय बेनो आंनि न'खौसो बेरामा दाखोर बिमा हादाफोरा बहा मा मावदों दिनैलाय जानो बहा मा मावदोंथाय दिनै बहाथ' मा मावलायखोब्रा बेलाय ओइ दाखोर मानोमोन बबाव मा मावहैया आंलाय मा मोदोम गंसे माने हाद्रि फुरला जाबोखो माबालै बे दै लोमजानाय बालाबारिया बेखौनो खोहैदोंमोन आङो बबेनि बार मोदाय फैखो एकदम सिमब्रिनानै आंखौसो हाद्रि फुरला खालामजोबथारबाय माथो जोंथिं बारानो बाराखैलाय बे ओरै सिमब्रानाय बार मोदाया एकदम आंखौनो 10 फुटसो गोजौ लांबायमोन है जाम्बा दुगैदो थां साना सानसुबाय ओंखाम जानांसिगौ ओइ खांख्राइ माथो जौ लोंनो सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो फैसायानो थोआ जाथारबायब्रा मा खालामबावनो जोंबो बुथुमनाय हुदाखौनो सोलोंनांसिगोनलै आदा अल राइट नों बुंनायानो थिग नों आं बुंनायखौल' मावग्रा जा आं बिनिनो प्रिन्सिपाल फै ओइ खांख्राइ बै मोरमाया हरनाय नों बोलांग्रा जा आं बै बिफाङाव गाखोनानै मानसि फैयैखौ नोंनो खिथाहरबाय थाग्रा जागोन फुदुङा बार जागोनलै आदा जागोन मानसिफोरसो फैगोन नामाब्रा रावबो गैयालै बे समाव फै बोदो माबा सानजाथिं मानसि फैगौ सोनाबथिं लासैबो सोनाबहा
रावबो गैया खोलाहाथिंजायबो रावबो फैयाखै लासै लासै हाखरथिं बोखोमालांदो आयु हनै लामा सामा मानसिफ्रा थाबायलांगासिनो दं एसे एब्रेनानै नाहरखुमा थांदोल' नों रावबो गैया बासेबोलै ओंखारसै आं बासे जोंखौ बासायबाय था माथो बादिसैलाय खयथि जागोन नालाय अनुमानलाय मार बोदो थ' फैबाय थुदो माबा लांसै हाबाब मा गोदावसो ओरै फै ओइ साम' सोरनि बोरमा लाबोदोंलै बेथ' खावनायसो ए मार्केटखौसो लांनो नागिरदोंलै खावनाय नङा माथो बेलाय ओइ फैलै सिखाव बुनलै फै खावाखैलै खावनाय नङालै मोननायसो फैलै फै होनांगौ नङालै आंखौ दांसै आं खावाखैलै आं मोननायसो खारबायलै बियो ओइ गरम जुफद आंनि अरिजिनेल खायदा बोरायखौ बाहायाबो फै गैला बै हाग्रायावनो बिबायलै आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन आयु बैसागु बोथोराव मोसाखागोन मोसाहैसिगोन नामाब्रा ओरैजाय जाव होनदोंमोनलै आं थिदोंमोन ला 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 सिखाव बेनोलै होदो अरजालै निसाबा सिखावा खायदा बोराय गोरोंखौ मिथियाखै सालाफ्रा बे गथ' सासेनि थाखायनो सानफ्रोमबो खर'आनो मोजां नंला आंना मा होननानै बुजायबावनांगौ बेफोर गोरोन्थिया गासिबो आंनिनो बै समनि गोरोन्थिखौ आं दासो मोथो गोसोखाङो बोरो सालाया हाब दान मोनबेसे जाखोनो दान मोनब्रै खावसे जाबाय सार सिखादो नोंथाङा बिनि देहायाव थिथि लाहोदोंना लाहोआखै नोंखौलाय आंहा बेफोरनि सायाव जेबो फोथायनाय गैया हा बिदिबालाय गोदोनि मानसिफ्रा माबोरैथ' थांबोखो नोंथाङा गोरोन्थि बुजिदों जानो हागौ
बेफोर जाबाय बेमार होबथानायनि थाखायसो गथ' सारिखांनायनि उनावबो बेमार होबथाग्रा माखासे जेरै डिपिटि बिसिजि डिटि आरो पलिअ बेफोरबायदि बिजि आरो मुलिखौ बैसो अनुजायै थि टाइमावनो होनांगौ आंहा जेराव फोथायनाय गैया बेखौ आंनो बारे बारे बुजायनानै मा लाब डाक्टार बाबु बिदिबालाय गोदोनि मानसिफ्रा माबोरैथ' स्रें स्रें गथ' गथाय खांबोखो गोनांथि गैया थुदो थुदो थांदिनि थु बे आंनि 100% फोथायनाय गैयैयावनो खाफाल हमनांबाय हांमा सुरनांबाय बिमा बबेबा गोरोन्थिखौ नोङो फोसाबनो हायो नाथाय बबेबा गोरोन्थिखौ नोङो जिउ जोबब्लाबो फोसाबनो हायाहाय बेफोरखौ दासो नोङो हांमा सुरहाब सिन्था खालामनानै मा जानो Hey, buka Isi mau makan deh. Hey, gua nak dulu bo. Hey. Mari. Hey, Gamsar. Aru Bonto. Diनै बे जोंनि रुवाथि श्रीमती आगैख'नायखौ हमख्रब खालामनांगौ बिनिफ्राय आंजों हाबा होनांगौ आं हिनजावफोरनि दख'नाखौ जोनाय मोनोलै हिनजावफोरनि खानाय गोलावखौ आङो बुहुदबायदि मोनोलै नों जानजियाव हम नों आथिं हम आरो आंबो आथिं हमगोन बिदिबालाय Malah. Bangkromनाय जादों आबा गोथाव मोदोमथारदोंमोनलै बाबा बेफोर बुद्धिखौ सोर फोरोंसैनोलाय बेनो गावनो हाबा लानो होनना हमख्रबनो थिनदों नोंगौलै आबा बेनो जोंखौ हमख्रबनो थिनथारदों नोंनि आखला बाद्रायबाय नों आंनाव थानो मोनला ओंखार दानो ओंखारलां थफ्ला लानानै ओंखारलां मालाय गोदान थफ्लानो थांलाय ओंखारोबा आंलाय मा खालामनांगौ मालायफ्राबा गोदानखौसो बांसिन बाहायो ओंखार नों साला अनजाबो अनजाया बियो आंखौबो होखारदोलै आबा नोंखौ होखारा बाबा नैबे नोंसिनि बाबाखौबो नों हाबा जाजासिम जोंनावनो लाखिनांगौ दे बाबा
आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना नोंखौनो गोसोखाङै खाङै बिखा गेजेराव बुब्ला जाबाय नोंखौ सानै सानै आमाय थुखुलाबो मावग्रा जाबाय आगोल गोरबोनि सनाय सना फिथर आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना आं नोंजों जुलि मोनोमोनब्ला बिहाव बिखुनजोखौ एम्बु जाहोगौमोन एन्जर जाहोगौमोन खांख्राइ जावै जावै जाहोगौमोन गोजां बोथोराव आलासि जाफैब्ला जिगाब बनानै बुर बुर फुथुगौमोन आगोल गोरबोनि सनाय सना फिथर आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना मावनो सानबोलाबो खर' मेलेमाव नोंसो गाखोग्रोयो रुफा माफा आयना नायनाय बायदि नोंसो जाखांफैयो आगोल गोरबोनि सनाय सना फिथर आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना नोंखौनो गोसोखाङै खाङै बिखा गेजेराव बुब्ला जाबाय नोंखौ सानै सानै आमाय थुखुलाबो मावग्रा जाबाय आगोल गोरबोनि सनाय सना फिथर आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना मा जाखो मा जादों नोंहा गाबलाबायखोब्रा मा थफ्ला लालाबायखो मा जादों नोंहा मा जादों गैला आलो साननायबा जाफुङिनि गोसोआ मिलायिनि माबा बिखाया गुल्लुब गुल्लुबसो मावग्रा जाबाय अ आं हमनो हाबाय सोरबा सिख्लानि जोर हाबबाय नङा होमबा नोंनि बिखायाव औ नंगौ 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 बेनोथार खेला मेलायैनो आगो सनायखौ गोसोथोनाया माबा बावनो हाय जालांबाय आच्छा नों थिगैल' था आं जेरैखिजाया फिदिं फिदा खालामनानै थिग खालामनो हागौ
नैबे आलुआ एसेल' नङा मिथिबाय ओंख्रियानो जा लाब्रायानो जा भाजायानो जा बाथोनानो जा नैबे आलुखौ रावबो गाज्रि बुंनो हाया मिथिबाय हाब बासायथारदो संनायखौ आं हाबा मोनोबा नोङो संनाय बुरैलायजासे आंनावनो फैयै फैयै जाफैबाय था मिथिबाय खुनु खोथा गैया संनाया नोंनो दा बावैनो मोजां मोननायनि लाइजाम हरगोन हा नंगौ नामा मिथिबाय थादो दे इसोर थांदो इसोर थांदो ओइ थिंगुना बे बार'सल' फैसायालाय मा थोनोब्रा माथो जौ दखानाव 1000 थोआला मा जायो मावलालै थांसै देनां हिनजाव लायोब्ला थाखा फैसाफोरखौ बिदिनो सहैदो जौ दखानाव जौनि फैसा होनो हायिनि जौ फानग्राफोरजों बिमा भाजा हरदो ओइ दिनै खामानि गैथ'ला थांदो है गबायबोलै थांसै ओइ बेफोरखौ दिनै दाना लाबाय थायोलै र' आं सुग्रोनि थाथारलै माबार सुदो ओइ थेंगोना बाहाय सिङाव जेखि मावा ओंखारनाय समाव गानफब जोमफब ओंखारनांगौनोलै जोंखौलाय सोर लेबार मावो ना मोनथिनोलै नङाथाय माथोब्रा नंगौ आंहा दिनै जुमब्रा देवानिखौ लोगो हमथारनांगौ नंगौ नामा आं थांफागोनलै नङाबा आं हारसिंसो थांगोनलै नों थांफानाङा आंबो लांफा थांथारगौमोनलै मा थांसैलाय दिन थांला दे फैद' बार ओंखारद' आंहा दा लेटसो जालांगोन साला दाखोर बहा ग'गोन बेलाय दिनै थांगौ नोंसोरला दाखोर सासे मानसि लोगो मोननानै फाथायहरनोसै आं सालाखौ थिगसे थगायदों आंना गैया मा जाखो फालाय सोरबासो लांबाय खाथियावथ' रावबो गैया मा लामायावसो मोनस्लांबासो मोनगोन नामा बेखौलाय र' नायनो साला आंनायनि सिस्टारा बबाव थांनो नागिरदों आदाया सोरमोनलाय आंनि नेमखौ साम' होनो आं बै दालिगावनो सार्भिस मावो सार्भिस माने माखौ होनोमोनलाय सार्भिस मानि साखरि मानि साख्रि आं मासावनो बुरजा बुरजा बेथन मोनो बहा थांनो खिथादो आं सिन्दारियाव मादैमोनाव थांनो नागिरदों आं नोंखौ सिंजों जोबोद मोथो लाब जायो आं थांनोसै माब्लाबा मोजाङै रायलायसिगोन येस इउ गान आइ खाम आदाया मा खामै खुमै होनलांखोथाय
जोबोर इंलिस गोरोंथारदां ओइ फंबाय र' नैबे लाइजामखौ दाख्रोनो है दे आंखौ हरदों होननानै जागोन दे जाखो नोंलाय नों लाइजाम थारलाय नोंहा दे आयै लाइजाम हाबाब सोर हरनाय बेबा फरायनानै सानथाम आयै आंनि सनायसो आयै आंनि सनाय हाबाब नों आंनि अनजालु सिबिनां मोदाय नों कृष्ण आं राधा नोंखौ नुयिखायनो आंनि गोसोआ फाग्लि बायदि जानानै दङ आयै हाबाब नों दिनै महागाव पार्कआव 12 बाजियाव फै बेवहायनो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ फोरमायलायगोन नोंनि अनजालि सनाय एसेनोसै आयै मा मेजेम गोनां लाइजाम बेलाय हाबाब गासै भिटामिनानो बाव हाबनानै दंजोबथारो I भिटामिन इउ भिटामिन W भिटामिन Y भिटामिन आरो Z भिटामिन हाबनानै दंथारो बेवहाय हाबाब wait 12 बाजियाव बङाइगावनि पार्कआव लोगो हमनो लिंहरदों नै थांदोंसै फान्थाया लंपेन्ट गस्ला गानै जोमै फान्थिखौ लोगो हमहैनो ओम कारतारे प्रथम प्रणव सृष्टि धीति फालनकारि हरिओ तुति विक्रम सर्जन धारण जय ज्योति जलानिति बिहारी हरिओ ओम नमः शिवाय आमाशा न' गैया नामाब्रा ए बानायसो साम' फै आं गेस नुदोंमोनलै लोगोमबो हान्थारलै हाब फैफेरा मा जालायखो मा खौरां आंनियालाय बहा थांदोंब्रा आमायसो ए दङ बानायसो ओइ बुरै नै बानायसो साम' फैदों ए माथो आंनि साम'सो लायो गोबाव जिरायबाय थालालै आमायसोखौसो एसे नांथ'गौमोन आंनो हा मानो जालायखो फैथ'नाय आमायसो मोनसे खोथा हा बेयावनो रायज्लायबानो जाया होमबा फैथ'लै आमायसो सेक्रेट खोथा दङ होमबा थु माथो जालायखो बानायसो माथो जालायखो मा हाखु दाखु माबालै आमायसो बै बांबुलाव थानाय सनायखौ रायज्लायना होथारदो बे सनायखौ आदसा 2,000 राङा लाखादों न' दे जागोन बानायसो जागोन 100% बे जुमब्रा देवानि थासान्दियाव बेखौ जायाब्ला ओरै जाथारनांगोन आमायसो खिन्थु जागोनलै 100% साहा लोंलांदो आनै नांबाय थाला नै खामानिया फाक्का जाखाबाय आं थांसै आमायसो जागोन दे हनै सिख्ला फैमारगौबो नोंसोरो सनायखौ नुदों गैया जों सिनाया बाथौआवसो दं राधा नै आं कृष्णआव फैबाय राधा मालायफ्रा बेराय थांफिनलाय लांबाय आयै हाबाब मा एसे गोदै गारां हाबाब आगोराथा नोंखौ नेयैनो आंना 4 घन्टा टाइमा ओरैनो फिउस थांगारदों राधा हखा आंखौ दा दाम गोसोनाय हौवाया बिदि जायो जाग्राबो लाबोदों नै हाबाब चक्लेटबो लाबोदों बिस्कुटबो लाबोदों नै आरो दंबावो आरो बुट खालायबो दंबावोसो हाबाब जि गोथाव लाबोदों हाबाब रग' जा गथा खियाखै लाव जाना साव खियाबाबो नैलै दंबावोसो आंनि उनाव आइदै खिनो ओंखारबाय खिनो ओंखारबाय
दासो खुगाजों गारबाय बायदि दानो बायदि थां बैयाव खिथां बै हाखराव थां बै हाग्राथिं आन्दोआव बै आं हाखराव लाजियो नों दा नायहर जागोन दे आं खाथियाव नेगोन आं लाजियो होनबाय नों मेगन मेसेनानै थाथ' आं मेगन मेसेनानै नायनायखौ सोलोङाखै आगै नांगौबा आङो मेगन खोबथेना थागोन नै राधा नों खिनाया मासि गोबाव जाखो ना खियासो थाबथाबाय नामा लाव लाव खिखो ना गथा गथा खिखो नोंलाय दाबो खियाखै नामा राधा आं नायनोसै मेगन मा जाखो बेलाय बै नंगौना नङा मा खर' आलदा दख'ना आलदा जानानै थाखो रुंगुलांबायसो नामा बेलाय आच्छा र' खाथि खाना नायफिनसां मा आसुरित गोमोथाव जाखो बेलाय मा खर'जों दख'नाजोंल' थाखो बहाय जाम्बाया नोंगौसो नंथारमारदोंमोन आगै सनाया रुंगु लांमारबायसो नामासै बेलाय बहा थांखो बेलाय हाबाब आगै सनाय नों रुंगु लांमारबायसो अखाफोराव थांखो ना सनि ग्रहआव थांखो ना मंगल ग्रहआव थांखो ना इन्द्र राजासो गोसोखांनानै थांखो ना आथालाव थांखो ना सिलिङावसो हाबना थाहैखो आगै सनाय नों रुंगु लांमारबाय आगै सनाय आंखौ गारनानै रुंगु लांबाय दिनै जौसे जौखोन्दो थगायजाबाय नों जाम्बा आंजों दिनै एप्रिलखौ जाम्बा एप्रिलनि जाम्बा थगायलायनाय दिन नों सुखुदाखौ नों सुखुदाखौ दिनै गासिबां दिनै बासिबां नोंनो नै आयं ओरै फैथ'लाय माबे आयं थारमानि बाथ्राया उल्थां फाल्थां जाजोब्बाय आयं माया उल्था फाल्थां जाखो आयं बे आइथिंमोननिया गोमस्रांजों हाबाखौ दाजासै बिनिख्रुइ साबसिन साख्रियाल सेंग्रा संबाय आङो मिथिबाय नोङो बै साम' होननाय सेंग्राखौ सिनायगौ आयं आंनि नेमखौ साम' होनो आं बै गालियावनो सार्भिस मावो बेजोंनो नोंनि जुलिया थाबैनो जाथारनांगौ आयं नाथाय बाथ्राखौ रावनोबो खिथानो मोननाय नङा आयं मने आयं सिरि मिथिबाय थादो दे आयं आं थांसै जागोन आयं फानाव नाङाबा गला बियो आं सिदायनो दे मोनबाय मेजेम थारलै फाम लायथारदों मोनबाय गोनलै सुखि एसे सावोलै सिके गोथाव जाथारगोनलै ना बन्ध' गोमस्रां नोंसोर मा खालामदोंब्रा बौला आदै सान्दुं थान्दा फै जिरायबाय आदै फै आदै फैदो अथुमाय
आदै फेन्दा आदै फैदो फै जिरायफैलै आदै मा बिलाय थुले थुवा आदै लबारजों गावदों दाउथु औलै औ आदै औलै आदै थु दे सावदो दे आदै आं नोंनाव शास्त्र मोनसे बुंनो दे मासे गराया हम दे अखायाव खारनानै बिनि बिखुआ दोलाबजोबदों मारै दोलाबजोबदों मिथिगौ ना आं मिथियालै नै आदै खोनासं गराय खारनाय समाव बिनि बिखुङाव सुनै गोथां दङमोन अखा सिरिनाय लोगो लोगो सुनैया गलिनानै बिनि बिखुआ दोलाबजोबदों आदैयाव थुमाया रोङालै आदै फेन्दा अहेब आदै आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो दै हागोन दे सों दे आच्चा आदै मासे मैखौ उननि आथिंनि आसुगुर आरो खोमायाव खेबसेयैनो बोरै गावनांगौ दे आं हानाय नङालै आदैया मिथिया उननि आथिंजों खोमाखौ ओरै ओरै खुरोबा गावनांगौलै आदै आदै आं नोंनाव मोनसे खोथा सोंबावनो दे सोंबावदो दे सोर राजाया गस्ला गिन्जि मोनगानिनि जोबोद दुखु जानांदों सोर दे आदै सोर राजाया आं बेखौबो हानाय नङालै आदैया बेखौबो हाया राबनलै आदै राबन राजाया बिनि खर'आ बुरजाखायनो गस्ला गिन्जिया हाबजाया नोंसोर सानैबो खम नङालै आच्चा आदै आं मोनसे सोंबावनो दै सोर मेथाइ खनगिरिया गावनो हारसिंनो मेथाइ खननानै आरो गावनो बुरजा मानसिनि मेथाइ खनफानो हागौ दे आदै आं बेखौबो हानाय नंलालै आदैया जेखौबो हायालै खोनासं आदै राबन राजाया मानो होनोबा बिनि खर'आ जिथा सासेया खनग्रोयो आरो गुसाया उन खनफायो ना एसे लोंनो बेदरा आंबो एसे आंनि आथिं आखाइया मुनिया जाबाय बे आंनि खाफाला मानो मुनिया जाखो नोंखौ आङो सिंनि साजों मोजां मोनजोबथारोमोन आगै सनाय आं सोरखौ नायनांगौलै आंनि आथिं दोंसे आखाइ मोनसेयानो गोग्गोमोन ना हामबाय आफा हामबाय आफा हामबाय आंजों हाबा जाया आफाजोंथ' हाबा जामोन
हामा आफा हामा हामा जों नोंजोंसो हाबा होनो नागिरदोंमोन बेबादि बुंनो हामा आफा आयै आंजोंसो हाबा होगोन आयै औ आफा औ जों सनायखौ नोंजोंसो हाबा होनो नागिरदोंमोन सनायखौ आंजोंसो हाबा होनो नागिरदोंमोन आयै बेफोर गोरोन्थिया गासिबो आंनि जे बिमा मा खालामनो हे सुबुं माहारि नोंथांमोनाबो आं बायदि गोरोन्थि हाबा मावाबालानो गाव गावनि गथ'फोरखौ जोनोमनि सिगां आरो उन सरकारा रां लायाबालानो बिलाइनानै होनाय टिटि बिसिजि डिपिटि आरो पलिअ बेफोरखौ गासिबो गाव गावनि गथ'नो जोनोमनि उन आरो सिगां लाहोथारनांगौ नङाबा उनाव आं बायदि हांमा सुरै सुरै खाफाल हमनांगोन गैला हाबा गैला जाथिनि फिसाला साबुजों सनाया हाबा जाबायनो मा सनाया साम'जों हाबा जाबाय औलै हाबा आरो रुजुग्राखौनो साख्रि मावो होननानै रां लानानै जोंना बिमानिया सनायखौ साम'जों हाबा होबायनो बै समाव सिखाव खावनानै रां होनो हायैनि बै बिथांखौ आंनो फानजोब्बाय अननानैसो थानो होदोंमोन आं बिसोरखौ आरो बै मानसियानो सनायखौ हाबा लाबावबाय र' थाथ' नोंसोरो थांगौ नै साला सालिफोर हामबाय हामबाय फिसाफोर हामबाय नै सनाय जुमब्रा देवानिया ना आंनि देवान जानानै 2,000 रां लाबाय साला बिदिब्ला नों आगोलनिफ्रायनो लाइजामजों बुंहरब्लानोथ' जायोमोन ना ओरैनोबा साख्रि आवला होनब्लाथाय बारफिनलायखायो जोंना न'आ मोनबाय हावनि सनाय जोंनि न'आ आयै आयौ सोरनि हिनजाव जाखोसै बेलाय आं मन्दिराव हाबा खालामना लाबायलायै लाजियाबो खियानो गैजा नोङा सोरनि लंपेन्ट कट खावनानै हिनजाव खावना लाबोखा सनाय खोब मोजां फिसाय हाबा खालामनानै लादों सानदों नङा होमबा नोङो बे थाग्रा न' बे बिथा बे साला सिखाव खावनानै गामियाव बिसाराव थाखा नांनानै बे हाखौ आंनो फानजोब्बाय बहाय जायगा गैला नोंस्रा ओंखारलां गासिबो ओंखारलांजोब दानो बेयाव थानो होला आं नोंसोरखौ बे खथ्राखौ आंसो बेखौ खावसे लाबोदों साला सैमाया बेलाय मानो फास थांनानै फैखो बेथ' बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय आयै सनाय नों मानो मानसि नांखोलै सिगाङाव नुबा बिराद गाबगौमोन नों मानो दाउ गावहैखोलै सनाय nâng bạn đã tống công đi thật Đâu biết đời đừng chí